জুৱা খেলৰ পৰা বজাৰত মদ বিক্ৰী কৰে, কোনোবা লাইচেন্স পায়, গাঁৱে গাঁৱে কোনোবা লাইচেন্স কৰি কিমান লাইচেন্স দিছে মই ক'ব লাগে নেকি ইয়াতে? उइनसप धाबा खुलिनायाव गभर्नमेन्टआनो लाइसेन्सखौ होयो। नाथाय नोंथांमोना खोनाफेरदोंमोन ना मालाबा लकेल जौ फाननाय, जौ सेरेब फाननायखौ लाइसेन्स मोन्दों होननानै खोनाफेरदोंना? लाइसेन्स होनाय खोनाफेरदोंना? थ' हेल' लोगोफोर, नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बयबो सिनायखायो जायखौ BPFनि सासे स्ट्रं दैदेनगिरि बिक्रम दैमारि आदा। थ' बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों आरो जितु दा जि सिटुवेसन सोलिबाय थानाय बेनि गेजेरजों मानसिफोरा गोबां माने सावरायलायो जे BPF गभर्नमेन्ट फैनायनि उनाव लोंनाय जानाय जौ जुवा मेला होनाया बारा जाबाय, नाथाय थांनाय 5 बोसोर UPPL गभर्नमेन्टनि समाव बेफोरबायदिया जायाखैमोन। दा बे बाथ्राखौ लानानै बिक्रम दैमारि आदा बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। नोंथांमोना जोबजासिम नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। बाथ्राया बेसेबां सैथो बेसेबां थार नोंथांमोननि गेजेरजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन। नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। জুৱা খেলটো খেলিলে পইচা কোনে তোলে এইটোতো মই ক'বই নালাগে। জুৱা খেলৰ পৰা বজাৰত মদ বিক্ৰী কৰে, কোনোবা লাইচেন্স পায়, গাঁৱে গাঁৱে কোনোবা লাইচেন্স কৰি কিমান লাইচেন্স দিছে মই ক'ব লাগে নেকি ইয়াতে? BTR গভৰ্নমেণ্ট এইটোতো মই কোৱা নাই। মদ বিক্ৰী কৰিবৰ কাৰণে লাইচেন্স বহুত দিয়া আছে, এইবিলাক নকম, এইটো চৰকাৰৰ কথা। কোনোবা সাধাৰণ মানুহে কোনোবা হেৰিত এই জুৱা খেলিছে, এইটোতো আমাৰ ক'ব লগা নাই। কি কম, সিহঁতেতো দেখোন লাইচেন্সে দিছে, নহয় নহয়, লাইচেন্সে দিছে। কিন্তু অনুৰোধ কৰিছো, কোনোবা যদি বেছিকে তেনেকুৱা ৰাইজৰ যিটো বেয়া কাম হ'ব, সেইটো নিজে নিজে চিন্তা কৰিব লাগিব। নিজে চিন্তা কৰি নিজৰ ঘৰৰ ছোৱালী আছে, ল'ৰা আছে, ষ্টুডেণ্ট আছে, পঢ়ি আছে, তেখেতসকলে যদি এইবোৰ কাম ৰাইজৰ আগত যদি আনে, তো অট'মেটিকলি নিজে নিজে ইয়াৰ পৰা এই বেয়া ফলটো পাই যাব না। তাৰ কাৰণে কৈছো, যোৱা গভৰ্নমেণ্টত কি কি ঘটনা হৈছে এইবিলাক আমি আৰু ক'ব নাযাওঁ। এইবিলাক মিছা মিছি BPF আহিছে, জুৱা খেলিছে, BPF আহিছে, মদ দিছে, এইবিলাকতো ক'ব লগা কথাই নাই। কিন্তু মদ কিনিবলৈ লাইচেন্স দিছে UPPL গভৰ্নমেণ্টৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ সময়ত। थारैनो बुजिबाय नोंथांमोना। जौ जुवा मेला बेखौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंदों। थ' थांनाय 5 बोसोरनि समाव UPPL गभर्नमेन्टआनो बेखौ लाइसेन्स बानायना होदों जाहैदों। जेनेबा BTR गभर्नमेन्टनिफ्रायनो बेखौ माने जाय जौ सेरेब हाथाय बाजारफोराव फानो, नङा होमबा, लकेल जौ, जुमाय गिसि, जौ गोरान, दा बेफोरबायदि फानो। दा बैसोरखौ फाननो थाखाय प्रमोद बर'नि सरकारनि समावनो माने लाइसेन्स बानायना होखादों आरो घरे घरेबो लाइसेन्स बानायना होदों। बे बाथ्राखौ फोरमायदों आरो बिथाङा बुंदों जितु जुवा गेलेनाय, दा जुवा गेलेनायाव जेबो बुंनांगौ गैया, बेखौ माने गाव गावनो सानना लानांगौ। दा बेयाव सोरजोंबा सजावनानै मुलाम्फा गैया। दा बाथ्राया थिगानो। नाथाय नोंथांमोना मालाबा खोनाफेरदों ना मालाबा नुफेरदों बेखौसो माने एसे आसरित आरो। जाय समाव जौ गिसि जौ गोरानखौ पुलिस आरो आबगारिफोरा गामि गामि हाबोब्ला बुख्रुबो, माने दखान गलाफ्राव बुख्रुबो, नाथाय धाबा, रेस्टुरेन्ट आरो बारफोरखौ माने बुख्रुबनाय बुफायनाय नुवा, मानोना बैफोराव गभर्नमेन्टनि लाइसेन्स थायो। थ' मालाबा नुफेरदों नोंथांमोना लकेल जौ फाननायाव लाइसेन्स मोनफेरनाय? बे माने बिराद साननो गोनां आरो। गभर्नमेन्टआ जौ गिसि जौ गोरान फाननायाव मालाबाबो लाइसेन्स होआ, मालाबाबो लाइसेन्स बानाया। बेयाव बेसेबां इनकाम जायो? थ' लाइसेन्स मोनसे होनो थाखाय गभर्नमेन्टआ बिनिफ्राय टेक्स मोननांगोन। थ' अब्ला धाबा, रेस्टुरेन्ट, बारनिफ्राय टेक्स मोनो। टेक्स मोननायखायनो गभर्नमेन्टआ बारफोराव, रेस्टुरेन्टफोराव, धाबाफोराव माने लाइसेन्सखौ होयो। नाथाय लकेल जौ, जाय जुमाय गिसि फाननानै थाइसे थाइनै माने रां खरसा सोलिनानै जायो, लकेल एरियायाव गामि ओनसोलाव जौ फाननानै जायो, बिसोरनियाव माने टेक्स मोना गभर्नमेन्टआ। बेहाय माने लाइसेन्स होनानै मा लाब, बेखौ माने मिथियो आरो। दा मा फोरमायनो सानदों नोंथांमोनासो मिथिसिगौ आरो। बिनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानदों नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमायदो।